खुलुमबाय आं बे समाव मोननैसो गोनांथार आपडेट लानानै फैलायबाय रायजोफोर गुबै आपडेटआव थांनायनि सिगां आङो नोंथांमोननिसो मोनसे गुरैयै खावलायहरनो सानदों नोंथांमोना गाज्रि दामोन नोंथांमोना भिडिअखौ नाया नङा नायो भिडिअखौ जोबजासिम नायो नाथाय नोंथांमोना भिडिअखौ नायखांनायनि उनाव सोर दैदेनगिरिनि बुंनाया माबायदि जादों हारिनि थाखाय गनायजाथावना जादोंना जायाखै नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव कमेन्ट खालामथार गाव गावनि गोसोनि साननायखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायब्लानो जाबाय नोंथाङा माबायदि जाजानायखौ लुबैदों अब्लासो मोनथिगोन नोंथांमोननि कमेन्टखौ नायनानै गुबुन भिउआर्सफोराबो बुजिनानै लानो हागोन नङा होमबा रायजोफोर बेखिनिखौनो आङो गिबियाव खावलायग्रोहरनाय जाबाय नोंथांमोना गाज्रि दामोन रायजोफोर बे समाव जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोनबोगासिनो दङ गोबां भाइरेलबो जादों बर'नि मोननै राजनीतिक हान्जा जायखौ जोङो मोनथियो इउपिपिएल आरो बिपिएफ बे मोननै राजनीतिक हान्जाखौ ज' जानानै फैबाय थानाय बिसायख'थियाव बाहागो लानो खावलायनायखौ नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय आरो ससियेल मिडियायाव बेयो भाइरेलबो जागासिनो दंखायो नङा होमबा इउपिपिएल बिपिएफनि अनगायैबो गुबुन बेरेखा दोलोनि राजनीतिक हान्जानि दैदेनगिरिफ्राबो बे खौसेथि जानायनि बाथ्राखौ लानानै ससियेल मिडियायाव गोबां सावरायलायबाय थानायखौ जोङो बे समावहाय नुनो मोनबोगासिनो दङ थारैनो आंबो लुगैयो आं सासे गाव बर' हिसाबै आंबो बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ खौसेथि जानानै बर' हारिनि थामोनथानि थाखाय हारि जौगानायनि थाखाय खौसेयैनो खामानि मावलांगोन होननानै आंबो हास्थायनाय दङ आंबो लुबैदों नाथाय गमामायैनो खौसेथिया जामारगोन ना जामारा गोरोबलायनाया फैगोन ना फैया बेखौ साननांगौ जानानै फैदों खौसेथि जायालासिनो थायोब्ला फैबाय थानाय समाव मा जाहैगोन बेखौबो साननो गोनां जानानै फैदों रायजोफोर खौसेथि जानांगौ होननानै ससियेल मिडिया एबा खौरांगिरिनि सिगाङाव बुंबाय थाबाल' जाया बर'नि जेसेबांखिनि आफाद दङ बे आफादनि गासैबो दैदेनगिरिफोरजों लोगोसे बर'नि जेसेबांखिनि राजनीतिक दैदेनगिरिफोर दङ गासैबो ज' जानानै गंसे टेबोलावनो ग्रेड जिरायलायनानै सावरायलायनांगोन अब्लासो रायजो राजाफोरा गोजोननाय मोनगोन बेबायदि बर'नि खौसेथिखौ नुब्ला गुबुन हारियाबो गोजांगोन खोमफिगोन मोदोमनि खोमोनफ्रा थिया थिया जाजोबगोन अब्लासो जोंनि बर' हारिखौ गुबुना समखिगोन नुनानै नङा होमबा रायजोफोर बेनिखायनो आंनि साननाय थाबैनो जोंनि बर' हारिनि गेदेमा दैदेनगिरिफ्रा गंसे टेबोलावनो ग्रिड जिरायनानै सावरायनांगौ अब्लासो जों रायजो राजाफ्राबो गोजोननाय मोनगोन जों रायजो राजाफ्राथ' गासैबो खौसेयानो दंखायो नाथाय दैदेनगिरिफ्रासो गाव गावनि गाद्दि आरो पावारनि थाखाय गाद्दि आरो पावारखौ गोमाजानो गिनानै बिथांमोना मा खौसेथि जानो दासिमबो हालायलायाखै थारैनो बे खौसेथिया बोरैहाय फैगोन बे खौसेथिया सावरायलायनायनि गेजेरजोंसो फैगोन नङा होमबा रायजोफोर डिसिसन लानांगोन माबायदि खामानि मावब्ला बबे लामाजों थाङोब्ला माबायदि जाहैगोन बेफोरखौ ज' जिरायलायनानैसो सावरायलायनांगोन ओरैनो बिपिएफनियाबो खौसेथि नांगौ इउपिपिएलनियाबो खौसेथि जानांगौ बेफोरबायदि खौरांगिरिनि सिगाङाव बुंलायलायबाय थाबाल' जाया स' रायजोफोर दाना फैदों गुबै आपडेटआव रायजोफोर बिपिएफ आरो इउपिपिएल जों ज' जाब्ला हाग्रामा महिलारिया डिपुटि चिफ जानांगौ बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि इएम राकेश ब्रह्म बिथाङा नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रोदो आङो मोनसेल' खोथा बुङो बेखौ आं पार्सनेलि बुंदों आंनि माने आं दलनि सासे स्पक्स पार्सन हिसाबै बुङाखै प्रमद बर'आ बिटिआरनि चिफ जानांगौ गोबां मिशन दङ गोबां भिजनजों लानानै 40तानिबो बारा मिशनाव जों खामानि मावगासिनो दङ सान्थि बिटिआर सुक्तिया गोबां आरो दफा माखासे मावफुंजानांगौ दङ बे समाव आं मोनसे लुगैयो बिपिएफजों इउपिपिएलजों ज' जानांगौ खिन्थु हाग्रामा महिलारिया डिपुटि चिफ आरो आसामनि केबिनेटआव बिथाङा थानांगौ आरो फैगौ जे एसेम्बलि इलेक्सन 15टा जे समस्ति बेवहाय मोजाङै मोजां 15टाखौबो देरहाजोबनानै आसामनि मुख्यमन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा सारखौ फिन खेबसेबाव बे आंनि पार्सनेल दै चिफ मिनिस्टार बानायनांगौ बेनि खोथा आरोखि रायजोफोर बिटिआरनि इएम राकेश ब्रह्म बिथाङा सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नायनानै मिथिखाबाय स' रायजोफोर दाना फैदों बे समाव बिटिआरनि सिएम मानगोनां प्रमद बर' बिथाङा खौसेथिनि बाथ्राखौ लानानै
खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ जोबजासिम नायनानै लादो। নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ সভাপতি ডাঙৰীয়াই জাতীয়তাবাদী সংগঠনৰ নেতা হিচাপে তেখেতৰ চিন্তাটো তেখেতে ৰাখিছে। এই যোৱা 1967 পৰা নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই বড়ো জাতিজনক লৈ পেলাই সংগ্ৰাম কৰি আছে, বিভিন্ন কাম কৰি আছে। গতিকে আজি তেখেতৰ অনুভূতি, তেখেতৰ অনুভৱটো তেখেতে আজি প্ৰকাশ কৰিছে আৰু সেইটো লৈ পেলাই সকলো চিন্তা চৰ্চা কৰিব, আমিও চিন্তা চৰ্চা কৰিম আহি থকা দিনত আমি কেনেকৈ কৰিব পাৰোঁ। বিটিআৰ অঞ্চলত সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত সমন্বয় আৰু শান্তি এতিয়া ঘূৰাই আহিছে। যোৱা 30-40টা বছৰত এজনে আনজনৰ মুখৰ ফালে চাব পৰা পৰিৱেশ নাছিলে, আপোনালোকেও জানে। আৰু এই 4টা বছৰত আমাৰ চৰকাৰ অহাৰ পিছত প্ৰত্যেকটো জনগোষ্ঠী, ক্ষুদ্ৰ জনগোষ্ঠী হওক, ডাঙৰ জনগোষ্ঠী হওক, সংঘাত হোৱা জনগোষ্ঠী হওক বা শান্তিত থকা জনগোষ্ঠী হওক, চব জনগোষ্ঠীৰ লগত আলোচনা বিলোচনা কৰি এটা ভাল পৰিৱেশ ঘূৰাই অনা হৈছে। এতিয়া BTC অঞ্চলৰ মানুহৰ মুখত হাঁহি আহিছে, ভালকৈ বজাৰত যাব পৰা হৈছে, স্কুল কলেজত যাব পৰা হৈছে, বেপাৰ বাণিজ্য কৰিব পৰা হৈছে, শিক্ষাত এতিয়াহে লাহেকৈ এটা ভাল অৱস্থা ঘূৰি আহিছে। এই গোটেই কথাটো লৈ পেলাই আমি চিন্তা চৰ্চা কৰিছোঁ, কাম কৰি আছোঁ। কেন্দ্ৰীয়ত আজি নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ চৰকাৰ চলি আছে, ৰাজ্যত ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ চৰকাৰ আছে আৰু কাউন্সিলত আমি চৰকাৰ চলাই আছোঁ। চবেই মিলি পেলাই BTRটো গঢ়িবৰ কাৰণে চিন্তা কৰিব লাগে আৰু এটা সুন্দৰ পৰিৱেশ আগবাঢ়ি যাব। আপুনি কি চাওক, ৰাজনৈতিকভাৱে এক হোৱাটো খুব কঠিন হয়। আপুনিও বিচাৰে যে অসমীয়া জাতি এক হওক, কোনোবাই বিচাৰে যে মাইনৰিটি মুছলমানসকলে এক হওক, কোনোবাই বিচাৰে বঙালীসকলে এক হওক। এইটো চিন্তাটো সকলোৰে থাকে, কিন্তু ডেম'ক্ৰেটিক কাণ্ট্ৰিত পলিটিকেলি বহুত সময়ত ডিভাইড হয়। কিন্তু আমাৰ চিন্তাধাৰাবিলাক কোনো নেগেটিভ হ'ব নালাগে, এটা পজিটিভ লাইনত আমি